खुलुमबाय आंनि मुङा प्रियांका बसुमतारी आंनि गामिनि मुङा सेनं कसारिपारा जिल्ला उदालगुरि आरो आंनि आइनि मुङा रिता बसुमतारी आरो आफानि मुङा पवन कुमार बसुमतारी आं भकतपारा एलपि स्कुलाव जागायजेनबाय बेनि उनाव भकतपारा गार्ल्स एमइ स्कुल आरो भकतपारा हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय मेट्रिकखौ पास खालामबाय ब्रिलियान एकाडेमि जुनियर कलेजनिफ्राय आं एचएस खौ खालामबाय बिनि उनाव 2016 मायथाइयाव गभर्नमेन्ट कलेज अफ आर्ट एन्ड क्राफ्ट आसाम गुवाहाटीनिफ्राय आं बेचेलर डिग्रीखौ लाबाय फाइन आर्टआव बेचेलर डिग्री आर्ट कलेजाव स्टाडि खालामनो थाखाय आरिमुनि साधना खालामनो होननानै थांबाय थांनानै बे लंथाइ आयदाखौ आं मोजां मोनबाय आरो बेयाव आं नाजाना नायनो थाखाय आगान सुरनो थि खालामबाय बेनि उनावहाय लासै लासै बेनि सोमोन्दै बांसिन मिथिनो थाखाय गोसो खालामबाय आरो बेनो आंनि थाखाय जागायनाय जेनेबा 3Dआथ' मोनसे स्टाइल बे स्टाइला आंखौ मोजां मोनहोजाबाय आरो आं बे स्टाइलखौ नाजाना नायनो थाखाय गोसो खालामबाय ओरैनो थुलुंगा होनना बुङोब्ला आंखौ सुबुंनि गुनफोरा थुलुंगा होयो सुबुंनि मोजां गुन फोथायजाथाव गुन सासे सुबुंनि सान्थिजों खामानि मावलांनाय गुन आरो सैथो गोसो बेफोरो आंखौ थुलुंगा होयो सिगांनिफ्रायबो आरो दासिमबो बेफोरनो आंखौ थुलुंगा होयो महरगिरि आं खाफाल गोनांदि आं आंनि कलेजावनो आंनि प्रफेसारफोरखौ गिबियै लोगो मोनजेनग्रोदो बिथांमोननिफ्रायबो आं सोलोंदों आंनि कलेजाव अनुपम साइकिया होननाय सासे लेक्चारार दं बिथाङा जोबोर रोखा रोखायै फोरोंनायखौ आं मोजाङै सोलोंनो हाबोदों सानस्रिया बोरैबायदियै उदां जायो सोलोंब्ला बेफोरखौ आं बिथांनिफ्राय सोलोंदों आरो महर मुस्रिनि बेलायाव गेदेर गोलाव महरगिरि होननानैल' नङा आंनि लोगोरिफोरनिफ्रायबो आं गोबां सोलोंबोदों बेफोरबायदिनो गोबां मानसि लोगो मोनबोदों आं He was dead. आदा नोंथाङा जिरायलाय आं जेब्ला आर्ट कलेजाव थांजेनो अब्ला आं मानगोनां डक्टर शभा ब्रह्म बिथांखौ लोगो मोनाखै बिथाङा अब्ला रुंसारि जालांबायमोन एचएस खालामखांनायनि उनाव आं थानाय समाव डिग्रीनि थाखाय 5 बोसोर नांगौ जादोंमोन दायो सेमिस्टार सिस्टेम फैनायनिफ्राय 4 बोसोर नांगौ जाबाय बे जाबाय BFA डिग्री आरोबाव गावनि सोलोंथाइखौ फेहेरलांनोब्ला मास्टार्स डिग्री आरो बेयाव नेट खालामनानै बा PhD खालामनानै आरो फेहेरलांनो हायो औ 12नि उनाव एन्ट्रेन्स होनो नांगोन 12नि सिगाङाव आर्ट स्टाडिखौ खालामनांगोन जेनेबा आर्टनि बेसिक
नलेज कालार सेन्स बेफोरो गासिबो थानांगोन बेनि सायाव एन्ट्रेन्स लानाय जायो आं इमेजिनेसना फैयो बेफोरखौ बेरखांहोनो गोसो मोनसे जायो अब्ला आं बे आरिमुखौ बोरै सोरजिनानै बेरखांहोगोन बे आंनि मोनसे नाजानाय थाखायो अब्ला बेखौ साननायावनोल' माने सिमा खालामना दोनालासे सोरजिनानै दिहुननायनि बे लुबैनाया आंनिया एसे बांद्राय बेखायनो आं गंसेनिफ्राय गंसे बेबायदिनो सोरजिलांनो गोसो खालामो आरो जेसेबां सोलोंनो गोसो खालामो एसेबांनो रोङो बेबायदिनो आंनि सोरजिनायाबो बेबायदिनो जेसे सोरजिगोन आं एसेबांनो मोजां जालांगोन होननायखौ आं जोबोर फोथायो औ औ बेखौ भिजुवेलाइजेसनानो जोंखौ हेल्प खालामो जेसेबां जों बे सावगारिखौ नायगोन एसेबां बेखौ महरखौ रोखा खालामनायाव मदद होगोन आरो खनसे नायनानै बानायबाय बेल' नङा खनले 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 जों नायबाय थायो नायनानै एसे जायाबा बेखौ आरो फोसाबनायनि बेखौ जों नाजानाय थायो बेबायदिनो महरा जोबथियाव बे रोखा महरा बेरखांबोयो जों बानायनायाव बायदिसिना मेटेरियेल बाहायो जेरै हाजों बानायो आरो फाइबार ग्लास होनो आं दंफांजोंबो बानायो माब्लाबा आं औवाजोंबो बानायदों बायदिसिना नेचारेल मेटेरियेल र' मेटेरियेलबो जानो हागौ बा खायसे खायसे बालि सिमेन्टजोंबो बानायनाय जायो बेबायदिनो गोबां मेटेरियेल इउज खालामो प्लास्टार अफ पेरिसआ गंसे महरखौ जेब्ला हाजों बानायो अब्ला बे महरखौ मल्डिं खालामनो थाखाय बाहायनाय जायो बेखौ बे जाबाय पारमानेन्ट थाया बियो बायो माने एसे माबा जायो मेटेरियेला बेखौ लं लास्टिंनि थाखाय बाहायजाया शर्ट टार्मनि थाखाय प्लास्टार अफ पेरिसखौ फर्मनि थाखाय बाहायो आं गोबां लंथाइ बानायबाय आरो दिनैसिम आं मानगोनां गेदेमा बड'फा बिथांनि लंथाइ बानायबाय बिथांनि हाफ साइजआवबो बानायदों आरो फुल साइजआवबो बानायदों आरो मानगोनां डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि मानगोनां डक्टर भुपेन हाजरिका आरो बागुरुम्बा सिख्लानि लंथाइ सोरजिबाय आंनि सान्दो बावदिया लंथाइ सोरजिबाय बेबायदिनो बायदिसिना आरो लंथाइ गावनि महरखौबो माब्लाबा आं नाजानानै सोरजिनो नाजानाय जादों औ फैदों आंनिसिम बायदिसिना महरफोरखौ सोरजिनानै लांफैनो थाखाय गोबां सुबुङा फैदों सोरनिबा न'खराव रुंसारि जालाङो बैफोर लंथाइफोरखौ आंनिफ्राय लाना थांदों आं रबीन्द्र भवन गुवाहाटीयाव दिन्थिफुंदों आर्टिस्ट गिल्ड सानमारि गुवाहाटीयाव आं दिन्थिफुंदों श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव दिन्थिफुंदों लोगोसे दाबावैसो जब कनसालटेन्ट एन्ड केरियार गाइडेन्स जारगाव बिथांमोननि NGOआ डिमाकुसियाव 15 आगस्टआव खुंनाय जाय दिन्थिफुंनाय बेयाव आं बाहागो लादों आरो जेनेबा माबा मोनसे मोजां प्लेटफर्म होननानैल' नङा आंनि गाव सोरजिनाय आइजोआ आइजोनिनो हेंथागिरि मानो होननाय लंथाइखौ आंनि आंगो गामि 1 नं कसारिपारानि उदां फोथारावबो दिन्थिफुंनाय जादों थांखिया बेनोदि आंनि जाय मेसेज बेखौ गामिनि सुबुंफोराबो नुनो नांगौ
लामाजों थांलाय फैलाय सुबुङाबो नुनो नांगौ आरो बे थांखियाव आं थारैनो जाफुंसारदों। सानब्रैनि थाखाय आं बेखौ दिन्थिफुंदोंमोन। बेवहाय गथ' गथाय गामिनि बोराय बुरै सेंग्रा सिख्ला सासे सासे फैनानै नायफैदों, बुजिनो नाजादोंमोन। बे खामानियाव आं देरहासार जादों। नुथायनि जाय 3D शेप महर बेखौथ' आं मोजां मोनखायो आरो बेखौ लानानै